खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबा जाबाय क'क्राझार जिल्लायाव फिन आरोबाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायनि सन्देह'। 8 नबेम्बर हराव आखाइ आथिं खाख्रबनानै आरो खुगा खाथेनाय थासारियाव गालांनाय जाथाया सोराङाव फैदों आरो 9 नबेम्बर अक्ट' फुंनि समावनो क'क्राझारनि नयासरा गामिनि दुब्लिनिफ्राय बोखांनो हायो ओनसोलनि रायजो राजाफ्रा। आथिं आखाइ खाख्रबनाय आरो खुगा खाथेनाय हुस गैयै थासारियाव 15 बोसोरनि सासे हिनजावसाखौ बोखांनो हानाया ससियेल मिडियायाव भाइराल जादों। हानजायै जिनाहारि खालामनायनि सन्देह' खालामदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला दासिमाव दायनिगिरिफोरखौ हमनो हाथ'नाय जायाखै, नाथाय दायनिगिरिफोरखौ सुलुङाव 7 होननानैबो मिथिनाय जादों। लोगोसेनो जाथायनि सायाव क'क्राझार पुलिस बिफाना संदाननायखौ जागायबाय होनना मिथिनाय जादों आरो पुलिसनि रिपर्ट बादिब्ला दासिमाव बै हिनजावसाखौ जिनाहारि खालाममारदोंना खालाममाराखै बेखौ डक्टरा आनजाद नायबाय दं आरो बै रिपर्टखौ डक्टरनि रिपर्टआ मोनब्लासो मिथिगोन होननाबो पुलिसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। एनजिअ'आ हाग्रानिफ्राय दंफां गोथां दाननानै लाबोनायाव लोब्बा दं बे बाथ्राया दायो सोराङाव फैबाय। चिरां आरो क'क्राझार सार्भिस प्रभाइडार एनजिअ'आ जथायै खौरांगिरि मेलनि गेजेरजों साननैसोनि सिगां चिरां जिल्लानि सान्थिपुर ओनसोलनि नाखिधारायाव सार्भिस प्रभाइडार एनजिअ' आरो अरुण एनजिअ'नि गेजेराव हाग्रानिफ्राय दंफां लाबोनायनि सायाव नारा-नाथा नारख्रां-नारसि जालायनायनि सायाव सार्भिस प्रभाइडार एनजिअ'आ दंफां लाबोनायाव लोब्बा दङब्ला जोबथेसालियाव हरगोन होननायनि उनाव गमामायैनो सार्भिस प्रभाइडार एनजिअ'आ दंफां गोथां दानफायनानै लाबोनायाव लोब्बा दं होननानै सोराङाव फैनायखौ सुलुङाव मोननाय जादों। खुंग्रिं ओनसोलनि 1 नं सान्थिपारानि थ्रेथे माथा बसुमतारिया गावखौ थोननायनि उनाव सान्थिपुरनि एनजिअ'नि दाउखिमोन लांफैगोन होननायलाय गोथां दंफांखौ दानफायना हैदोंमोन। रुनिखाथा रेन्जनिनो दाउजें गन्थं गोबोरखि साहा गब'नि दैलामनि सोनाब क'क्राझार जिल्ला गोग्लैनाय जायगा। गारि गंसेयाव 5,000नि जबान खानानै। नाथाय बिटिआर ओनसोलनि हाग्राखौ रैखा खालामनो थाखाय बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया सार्भिस प्रभाइडार एनजिअ' दानानै होदोंमोन। नाथाय बिनि सोलाय उल्था खामानि मावनायखौ एबा हाग्रा रैखा खालामनायनि सोलाय हाग्राखौ फोजोबस्रांनाया गमामायैनो रायजो राजाफोरखौ सोमोनांहोदों। बबेखानि गावनि दायखौ रैखा खालामनो इएम रनजित बसुमतारिया हाग्रामा खाम्फा मुनमुन ब्रह्म मोनखौसो बे खामानियाव लोब्बा दं होनना बुंथियो खौरांगिरिफोरनि सिगाङाव। गमामायैनो इएम रनजित बसुमतारिनि बैफोर बाथ्राफ्रा जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथाव साननो गोनां बाथ्रा। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ'आ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। फिन आरोबाव नार्जारि चेनेलनिफ्राय अननाय, खुलुमनाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिहरफिननानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।